बेखौबो एबिसिडि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। फै दिनै जोङो मक टेस्ट खालामनि आसाम पुलिस एबि इउबिनि 2025 आव जानो गोनां एग्जामनि सायाव। फार्स्ट कुइसनाव दं व्हाट वाज द लार्जेस्ट फ्रेश वाटार टेक्टनिक लेक इन आसाम? आसामाव बयनिख्रुइबो देरसिन थाजिम दैनि टेक्टनिक बिलोमाया बबेयाव दङ? बबेयाव दङ टेक्टनिक बिलोमाया? सनबिलाव दङ। नेक्स्ट दाना फैदो राइट ए नेम अफ नेचुरल लेक व्हिच इज सिटुएटेड इन ए हिल स्टेशन। मोनसे मिथिंगायारि मुंदिर जाय मोनसे हिल स्टेशनाव दङ। बे मोनदों सान्दोनि लेक, बरापानि लेक, हाफ्लं लेक एन्ड लकटा लेक। बे मा जागोन? हाफ्लं लेक। अप्शन सी। नेक्स्ट व्हिच हिल स्टेशन इज रिगार्डेड एज द स्कटलेंड अफ आसाम? बबे हिल स्टेशनखौ स्कटलेंड अफ आसाम होननानै मिथिनाय जायो होननानै बुंदों? बबेखौ मिथिनाय जायो जोङो? हाफ्लं लेकखौ हाफ्लंखौनो मिथिनाय जायो। Next, Tamrang Lake is situated off the which of the following district of Assam? Tamrang बिलोआ आसामनि बबे जिल्लायाव दं? बरपेटा, सनितपुर, बङाइगाव, धुबुरी। बबेयाव दङ बियो? बङाइगाव डिस्ट्रिक्टआव दङ ताम्रां लेक। दाना फैदो फाइभआव मा दङ? which village is proposed to be named as bird sanctuary होनदों। बेना मा जादों? बबे बिलोखौ दाउ सेंसुरि मुं होननानै मिथिनाय जायो? दाउ सेंसुरि माने बार्ड सेंसुरि मुं होननानै मिथिनाय जायो होनदों। बबे बिलोखौ? दिपर बिलखौ। Next, now what is the total forest area of Assam? आसामनि गासै हाग्रामा ओनसोला बेसेबां? आसामनि गासै हाग्रामा ओनसोला बेसेबां आवग्रिनानै दङ? 26,832 स्क्वायर किलोमिटार आवग्रिनानै दङ। Next, दाना मा होनदों? What is the rate of percentage covered by forest area of Assam? आसामनि गासै हानि खालिया बेसेबां होनदों? आसामनि गासै what is the rate of percentage covered in the forest area? आसामनि हाग्रामा हालामजों साग्लोबजानाय जौखोन्दोनि हारा बेसेबां? 34.1 जौखोन्दो। दाना ऑप्शन 8 आव मा दङ? Question number 8 आव मा दं? Which district of Assam have largest forest cover? आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन अरन ओनसोल साग्लोबनानै दङ होनदों? बे मा जागोन? कार्बि आंलं जागोन। Next, दाना which tree of Assam is recognized as the tree of Assam? आसामनि बबे बिफाङा आसामनि बिफां महरै गनायथि होजानाय होननानै बुंदों? बेयाव बबे बिफाङा? हलं दंफाङा। Option number 10 नायना how many species of mammals are available in Assam? आसामाव मोनबेसे आहार सोबग्रा जिबिफोर दं? गासै बेसेबां दङ? 180 स्पाइसिस माने आहार सोबग्रा जिबिफोर दङ। 180 आहार सोबग्रा जिबिफोर दङ। बेसेबां? आसामाव। Next, which animal of Assam is considered as their homeland? आसामनि बबे जुनारखौ बिसोरनि जोनोम हादोर होननानै मानिनाय जायो? बबे जुनारखौ मिथिनाय जायो जोंहा? बयनिख्रुइबो आसामाव मानि थाखाय बांसिन मुंदांखा? बुहुमावनो मुंदांखा होनोबा वन हर्न राइनोसरसनि थाखाय मुंदांखा। बेखौ जों बयबो मिथिखागौ। Next, how many national parks are there in Assam? आसामाव मोनबेसे नेशनेल पार्क दं? गासै बेसेबां दङ? 8टा दङ। सिगाङाव मोनबेसेमोन? मोनस्निमोन। नाथाय दा बेसेबां जाबाय? 8 जाबाय। Next, which national park of Assam is recognized as the Tiger Project? आसामनि बबे हायुङारि पार्कआ टाइगार प्रजेक्ट महरै गनायथि होजानाय होनदों? बबे होनदों बियो? मानास नेशनेल पार्कआ। Write a name which is proposed to be an elephant reserve of the Assam. मोनसे मुं लिर जाय आसामनि मैदेर रिजार्भ जानो फैजादों होनदों। बबेखौ आसामनि मैदेर रिजार्भ होननानै मिथिनाय जायो? बबेखौ मिथिनाय जायो? दिहिं पाटकाई एलिफेन्ट रिजार्भखौ मिथिनाय जायो। नेक्स्टआव दङ जोंहा मा दङ? आसाम soil is stable for which food grains? माने आसामनि हाया बबे जाग्रा आदारनि थाखाय आरजाथाव? मानि थाखाय आरजाथाव? माने बेवहाय माखौ सोंदों? आसामाव मा आबादा बांसिन जायो? जोंहा आसामाव बबे आबादा बांसिन जायो? माइ आरो साहानि आबादा बांसिन जायो ना? आपेल आरो ग्रेप्सनि आबादा बांसिन जायो ना? कक'नाट आरो स्पाइसेस मस्ला आरो नालेंखर आबादा बांसिन जायो? विल्ट एन्ड पिउरिसनि आबादा बांसिन जायो? जोंहा माया बांसिन जायो बेयाव? माया बांसिन जायो? जोंहा राइस आरो टिया बांसिन जायो। होनबा बिनि अपसना मा जागोन? राइस एन्ड टिया जागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनाबो 15 कुइसननि गेजेराव मोनबेसे हायोमोन? कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ।